abo angni rogo ang obon salam busuka je public roni ona case dong government angriya government kun khlaya ba hekle onek jeng khobor maka abno pram khaina bagoi ang obahai ge masaka ang saka de naidi jeng rang roi tongmani abo kebo saimiya abo joton ta talent sai dongo abno proof khaina bagoi jeng ang bono phuruna bagoi no ma khaikya tini obosi kok khaisi jeng hese minister jeng hese leader jeng sudu jeng abo khairo approve khairo jeng rang busuk bernai dia abo committee rinai abo ang saka de chini bisigo kabangma abai jeng salaikha je o minister rom approve khaimani mrs samani abo chaya abo fake rokeng salaimani abo kubuino ang balun omo saram busugo ang oro kono khok hoi krui je jeng rang remane jeng ri tongo je tabo obo haina ai ma safigo chini tako kombol no je obo fake rokeng samar obo keta sadi obo fake ya abo kubuino tamo keba jeng ta public no tabo social media ne juk tabo adonik ni juk kebo tatal phage sage jeng katimaya jeng sottor kok masanai jeng kubui mangnai কিন্তু অনেক বড় রক আমায় যে মিসলেড খাইমানি আবার जों जाबाय दिनै आं अबर मा सावो जे जोंनि बिसिङाव बाहायनो गोबां बड़ रक আমায় मिसलेड खायो दिनै आं नुखा जोंनि महाराष्ट्रनि कौरब नुखा गोबां मा पत्रिका होनो चिकन पत्रिकाराव हायनो दुरनामफ्राय थुइलायो जों नुखा जोंनि महाराष्ट्र साइजो खाय दं जों नुगो जोंनि गोबां मा एन्जर साइजो खाय दं नुगो आबो गुबै किन्तु गुबै खायफोनो बाक्सांखाय आबनो मिसलेड खायना बागै आबो चेष्टा खाय दं अबो केते कारण खाना दिनै आबनो बारन मा सावो जे अबाय खाय ताखलाय दि पाब्लिक नो मिसलेड ताखलाय दि जदिसि जे कोनो प्रॉब्लम द सिसाव या अंखलाय ऑथेंटिक खबर माय अंखलाय आनो डाइरेक्ट सोंदि तैबो आने फाटा बरनो आं सानाय जे बरतिनि फाटा तोनाय रावजि ताखरनो सोंनाय नरक दरे रां हाब यांखे नरक डाइरेक्ट कांटेक्ट खायदि जों हारानो बाग चेष्टा खाय दंगो आं गोबां मा फोन खायजाखा बरक ताखन मायाखौ आबो गुबैनो दिनै किसा दिनै दिलें दंखाबना खज गसैनागो न जतो आं पहिले साखा जोंनि अफिसाव बरफ फाइनें करै बैंक बन्दं दंखा हलिडे गोबां दंखा आबागै बेंक ताबक जों गोबां सेंसन दं दिनै आनो कागज दङ आंनो बरमो ताबुरि रायनाय जों अलरेडि बम लिस्ट पाठक जा आबो ताव बैंक को जाय दङ बैंक बन्दनि बागै अफिस रग स्टाफ गोबां फायनाय बागै बरफ फाइनो बलाय प्रसेस दङ तै आंनो सानमो जुगो आं सों खतां लेर बैंक स्टाफ आनो सावो कायसे रां दानान हंखाय 7 हयतो 10 मिनिट नांगौ उनके 7 से 10 मिनट नांगौ रां दानानै आबो इजिया खरकसा बेनिफिशियारि नो रां दारि रानि बैंक रां कम्पिउटार दारि नेनखाय 7 हयतो 10 मिनट नांगौ उनके ताबो प्राय चिने 1000 लाइ थांखा प्राय 2500 लाइ थांखा चिने बेनिफिशियारि रां माननाय दं उनके आबोगै टाइम नांगौ नो दज्जो खतंदि नो कोनो केओस तांदि गवर्नमेंट दि सामखायमाने नाव सुबादि नो दरसि गवर्नमेंट जे खायतो माने नो दरसि नो जाजाय हंखलाय जों डाइरेक्ट सादि किन्तु अमाके गोबां मीडिया रगो उल्टा पाल्टा कक सामाने आवन होते सिकिसा काटे तोके ब्रेक जानाय।